खखरी जन सुनकालिया 10 जन से काटिनाय 10 जन हुंकाय नंगो हाव तंफानो तै नैनि जाति दङ नते प्रमाण नंलिया आरो बागै अ 2000 सननि जे डिलिमिटेशन एबा रिएडजस्टमेंट जे भारतनि संविधान रिएडजस्टमेंट ओंनानि सिगां चीनआ दा भारत ताबो आ जे 25 ता रुम गयो दिखलायो हाफ माने जों आरो मा हाफनाय तार माने जोंताबो आलादा राज्य नांनाय जोंताबो आलादा राज्य नांनाय आरो बाय थांगाय आरो ताकेबो थांलिया आबोन बागै अ 25 ता जतो आलादा आलादा रुम कपे थामनाय राज्य जोंताबो आरो हाफगाय अरते बीजेपी ने बा आलादा मथांजागला सीपीएम ने बा आलादा खाजागला जोंति ब्रह्म थांनि बा आलादा खाजागला जार हाबि माने पस मिसे थांसिनाय तार माने ओ कि प्राथार तबो आरो किखलाये आरो हाबिया गाय जों सय सय तमा सिनाय जाखौगा नों खायखिया नों बयगाय ओ उमको खनाव ताबो गाय निको गबा जे मथांजाक मैया फलारक गाय जे बाप खाने राव बरखाय सोलो गैयावाखिना हर मामा हालांजाले दंलाय बह मायो साका मायो आबोखौनो थाबलाय मुंबकले ब जुगा पाइनाय एबा इसी बोसोर दंनाय साल बोसोर दंनाय आबोखौनो गोलै आबो अटोमेटिक एकदम अनबरत एकदम हर हालांजाले उ जों जेता आ हाङै काकाय हाङै जामा हाय आमथिसेमों हालांजाले दंनायखौ अ जे खाजिया लांमा मथांजाया बरराव एबा बाप खायनेराव ओंखाय जे बाप खाया बरराव जे तामले लांमा मथांजाकनाय राव जे काय जनो सिनिनाय राव काय बर एकदम तंफत जाय बांनाबो नांलिया दैयाबो नांलिया आबो गुफुर सालन खाबुफुर हरन खाबो साइनि आबो जुग गायसे दंनाय बस साइनि आमथिखे तंफत नायखौ ताबो अ जागाव जोंआबो सानाय ओ जे रंगायजे निउनि तंखा नै सावै खबर जागबो गोबां थार क्लासनि बरग फार्स्ट क्लासनि बरग खबर कारुङो दै हाबका ताबो मथांनि नारगे नानलिया ताबो खालायनि नरवान सुखि माने बर जुवा थंगो आप नों गवा आ फार्स्ट क्लासनि बरग जुवा थंलाय दंलायो फार्स्टके मोसालायो आरो जाबलायो ओंखा आज खबर फाइजे रंगसे बुवे खबर रहरो माने अ जातखौ सुबरर और ता फाइजे नरर फाइयाव जुग दंनिया होननाय ताबो बाहायनो चिनि बरर अमपिनो अ जे हा बेहा सिनाय कासों नै सामानि बरर बोखावो कुनु बोखा दुख नांगोन बि पार्टिनो आनो सीपीएम पार्टिनो ताम खरा खखलायै अ दिब्रा मथनि बरर ताब खानजानि चापजाकनानि अमननि अ दिब्रा थार तार माने चिनि जाथार आंबो आसुके गियान गलै हा साकाव बर मनुष्यनि बागे गियान गलै मनुष्य जदि न दङ बेसेन दिब्रा थार आंबो आ जागाव तामनि बागे हिजे आं कमाव हमानि बसायमानिया आं फैजिनाय हमा बसायमानिया थैगेलाक नै दङ बर रखे बाक्सा माने ग हा थाका आते फेमिन बथुस थैगेलाक गथां मामंग अ हा जे तंसाक न जुग जुग तंमाना नखले वासुगो नखाय ओ बिशोर निकबन बवासुना रिया आं जे आसे खलाय निर्यातन खलायजानि दंखा सुसम खलायजानि दंखा आनि बुसार आं हायता खलायजाखौ आबसुद जवान सुना रिया अ दफार आबे बागैनो ताखौ मासावो जोंताबो सेपारेट स्टेट मानानि बागै चिनि बुबाग्रा सिबिनो एकमात्र चिनि बागै लांमा अ हानि बुबाग्रा बताबो चिनि बागै लामा नामै दङ बसुंनो नर अरे अरे तानांगि गथालायै दङ बियाबा लेकेसे कगाबो सानाबो सङो जे बरनो एडिसि इलेक्शन नि सिगां माने 2021 नि फेब्रुवारिनि 5 तारिखनि सिगां बुबाग्रानो हामिया खलायै कक सावै मेडिया रगो जोंनो बुबाग्रानो हामिया कक खामानि बुबाग्रानो सेजामानि बुबाग्रानो खुब नायाके कक खामानि आमपै सावै दंनाय बरग बुनिदा फानो गाहामनि सानाय बरग अ जागाव बुट मा पातानानै सिट मानानि बागै एसे बुबाग्रानि याकुंरङै बुट बाताखा आबो हाय बरग बताबो अ केयामुरा हाय आमतय सावै दङ केयामुरा आमत सिमिया जत जागन साव ताबो साव आ पीएचडी र अ जागा फाये कक साफायनानि एबा बरगनो साबि तन्नानि आबो लर सिनिना नांनाय बला हाता कारदि आबो हायको कक साव ताकुग जों साव जों कोनो दिनफाल पीएचडी बचिनिया बीजेपी बचिनिया आईपीएफ सीपीएम आबो केबनिया जों आबो दाम बरिया चिनि दाम रमा का चिनि दफार कमाबै थांनाय
आबोनि बागै जोंनिफ्रा सारा थानस्रांनो नांनाय सिनि हानराफा खालायनो नांनाय आबो सिनि नागारमु अ जागायाव नेता सेकजोंनो गेलेजागै एबा सीट सेकजोंनो गेलेजागै एमएलए नि सीट सेकजोंनो गेलेजागै बर' आमांजावै बाफाराव तावरै दंलायो नि बागैबो आंनि साख्रियाखै फैया एमडिसि नि बागैबो आंनि साख्रियाखै फैया जाय उनो एक पदमानानि पार्टीनि पदमानानिबो आंनि साख्रियाखै फैया आंनि साख्रियाखै फैनायनि खारन होनखाय गोबां मानसिफ्रा सारा गाहाम खोनाथाव खालाय भारतनो सावै भारत सातकनि दख्लायजामानि ककनो सावै जों बिहरनायनि सावै आबहाय गोबां माने दारक सिनिबो सिगाङाव 72 बोसोरावै फायया किन्तु सिनि भारत যখন थानसा खालाय चाप जागै बरनो बुदुय पास ले रहरना आप्रो कर बुनिया को या फाले रे यो चिनो भारतनो आमुनो किरुसे दयाम के खालायरेना रिया हलेसे आं जागिरिया करे फयो बाबुपति यार तो जदिनो कोनो नेता आबहाय खालाय गोबी जों खालाय जदिनो अ भारतनो 5 मार्के सेकागनानि नायखाय एबा भारतनो जों साबै कमानो सेकागनानि नायखाय आलि खालि चाबि कलक दङ आं कतनो सावान खालि चाबि कलक दङ तानि बागे राजनीति वा आं कताल बरगिया आं कताम आनि से गोसाम खरकसा तंमानो गोबां मा गरै आबनि बागे जतो मान थाने रेकर्ड दङ जदिनो केकनि हंगाय आबो रखना आं कायसा खालायै प्रब्लेम से सानाय आबनि बागे आं सावो आं केवल हामिया हिया कुनु नेतानाबो हामिया हिया कुनु नेतानाबो आं उखलबो तंगि हिया आं हुनमाखाय आं बानो नेताबो खुना नागिया आं हुनमाखाय अजा भाजिया साकाबानो फियाव लागेने नांगाय जों ग्रेटार डिब्रालेण्ड जे साकाबानो माननानै नांगाय आबनि बागे बुला गरानो जों जे फोरबामा बिनिफोर खानो सोरांनि मातनाय बनो जों लगिरेनाय आबसि अजागा आं रामनो खिबनाबो कसाया सामनो खिबनाबो कसाया जदिनो 100 जन बरफा थाखाय राम खरकसे गले हिते आरो 100 गाया आबनि बागे आं रामनोबो सामंनांगौ सामनोबो सामंनांगौ जोंहा जागाव आं सीपीएम कांग्रेस बीजेपी हेबा आं हिया बरनो आंनासलेया बीजेपी नि बरको सालसा बुजिनाय बिनि मोथांजाखै कफर बका हांगा सिगाय सीपीएम खायजे ताकुबो सालसा बुजिनाय बकमा माने कफनो जदिनो बिनि बखावा आके सापा थाका हांगाय आबनि बागे बुजिनायनि बागे जरा ईश्वर रुइ दङ जतनो बुजिनांगौ सीपीएम आनि जातिया कांग्रेस आनि जातिया आनि आं कायसा स्वाधीनता अधिकार आनि खालि दङ भारत देश स्वाधीन राष्ट्र और स्वाधीन राष्ट्रनि संविधाननि 19 नम्बर आर्टिकल आ जागाव आं थांनानै गैयानि आनि जे नांगौनि ककनो आं थानानै आबानि अधिकार दङ ini angka bahwa jaga di pramot angin pasman le kamani karena angka angin jadi ini tangi mano abani sali la tauri kartomo dan suni CPM ni angka mano abani sali la tauri kartomo kaya muni khomata kari ala kiri nane কিন্তু angkini suna soran japorma karena ang suna soran tamne sahang ni tangi mania dan suni ang suna soran sing ni tangi mania ang japorma ada turun sini, libur orang jatuh langsung naik. Amlo pun kori baton kelainnya ya. Amlo bagainya takut loh. Jadi kepal, jadi lo pantai yang kai. Jadi kepal bela kami yang naik. Jadi jadi pun jenis selainnya ya, parti selain mana. Amlo bagai, selain parti lo torja ya, jadi lo torja go. Oh jadi lo piok nanti bagai lo nggak pan nango. Lo nggak kalai nanti, lo nggak hamzah nanti, lo nggak kansa nango. Ambil baginya, oh kansa ni lo pun jadi pan tak buruki, buka kerana pan lagi, lo pan lo piok kali, lo gibo, piak kalau di. Asal lo itu